गोदान मोनसे थाखोसिम गासैखौबो बरायबाय आरो दिनैनि नैबे थाखोखौ जागायनो आखायाव लाबाय। दिनै जोङो थाखो 9 नि सानखान्थि बेनिनो चेप्टार 4 बा खोन्दो 4 बे चेप्टारनिनो मोनसे सोंथि बिदांखौ जोङो जागायगोन। बे सोंथि बिदाङा जागोन 4.2 बे सोंथि बिदांखौ जोङो दिनै जागायगोन। आरो बे चेप्टारनि मुङा मामोन? मोननै सोलायस्लु थानाय हांखोआरि समानथाय ना। थाखो 9 नि सानखान्थियाव थानाय जाय खोन्दो 4 बा चेप्टार 4 बेयाव थानाय जाय चेप्टार बेनि मुङा जाबाय मोननै सोलायस्लुआव थानाय हांखोआरि समानथाय। आरो बेनिनो जोङो 4.1 खौ थांनाय थाखोआव बानायखादोंमोन। जुदि सोरबाफोर थांनाय थाखोखौ नायाखैमोनबाथाय थामहिनबा सोंथि बिदां 4.1 खौ नायाखैब्लाथाय आरो बेखौ नायनोब्लाथाय आङो बै भिडिअनि लिंकखौ नैबे भिडिअनि डेसक्रिप्शनाव होना दोनखादों। डेसक्रिप्शनाव थांनानै बै लिंकजों बै भिडिअखौ नायहैनो हागोन। दा दिनै आङो सोंथि बिदां नैबे 4.2 खौ जागायनि। दा बेयाव गिबि सोंथिया मा होनाय दं नाय, गाहायाव होनायफोरनि माबे मोनसे सायख'नाया सैथो आरो मानो होनना बुंदों आरो y = 3x + 5 आ दङ। माने सोंथिया थार फिननायखौ जों सायख'नांगौ आरो मानि थाखाय सैथो बेनि जाहोनखौबो जों होनांगौ आरो। जा y = 3x + 5 आ दङ होनना बुंदो। मा होनदो? सेयाव होनदो मोनसे एखुथा मावफुंथाय दं होनदो, नैयाव होनदो मोननैल' मावफुंथाय दं होनदो आरो थामाव होनदो जोबनाय गैयै गोबां मावफुंथायफोर दं होनना बुंदो आरो। अब्लाथाय फिननायाव बे जागोन, फिननाया नैबे 3 नाम्बारनिया जाहैगोन आरो ना। 3 नाम्बारनिया फिननाय जाहैगोन आरो 3 नाम्बारनिया मानो फिननाय जायो बेनि जाहोनखौ आङो बुजायनानै होगोन, लोगोसे आङो मोननै लिरनानैबो होगोन आरो। दा फिननाया जाबाय मा? नैबे 3 नाम्बार अपसन आरो ना, जोबनाय गैयै गोबां मावफुंथायफोर। बेखायनो फिननायाव जों लिरदो 3 नाम्बार अपसन जोबनाय गैयै गोबां मावफुंथायफोर। दा मानो बिदि जाखो जे जोबनाय गैयै मानो गोबां मावफुंथायफोर दं होनना बुंदो? y = 3x + 5 खौ नाय, y = 3x + 5 नालाय ना। दा y = 3x + 5 बाथाय दा बेयाव y आरो x आ मा? सोलायस्लु आरो। अब्लानिया जोङो नैबे x नि गुबुन गुबुन माननि थाखाय नैबे y आ गुबुन गुबुन मान ओंखारलांबाय थागोन आरो। हमना ला जोङो x खौ लाथिख' लाबाय, x खौ लाथिख' लाबा मा जागोन? x नि जायगायाव 0 होबाय +5 ना। अब्ला मा जाबाय? x नि जायगायाव जुदि 0 लायोबा y नि माना मा फैयो बेखौ जों नायनि नै। 3 आ 3 थाबाय, x नि जायगायाव 0 प्लास नैबे 5, x नि जायगायाव लाथिख' लादो ना, 0 लादो। 3 × 0 0 + 5 बे जाखो 5 जाहैबाय। थामहिनबा मा जाहैबाय जे जेब्ला जोङो x खौ लाथिख' लायो अब्लानिया y आ बेसे जायो? 5 ओंखारो। बे मोनसे जोंहा मावफुंथाय मोनबायना। थिग बिदिनो जोङो y नि मानखौ गुबुन मोनसे लानानै होबावलायनि आरोबाव नाय। हमना लाबाय जों y खौ जेन'बा y = मा दङ? 3x + 5 दं सोंथिया। y = 3x + 5। हमना लाबाय जों x खौ 1 लाबाय ना। x खौ 1 लायोब्लाथाय मा जागोन? 3 × 1 3 प्लास नैबे 5। नैबे 3 आ 3 थाबाय, x नि जायगायाव 1 लादो जोङो प्लास नैबे 5 आ थाबाय ना। 3 सानजाबसे 3 दाजाब थाबाय 5 थाबाय। 3 दाजाबबा बेसे? 8। थामहिनबा मा जाहैबाय? जों जुदि x खौ जुदि जों 1 लायोब्ला ना, अब्ला y नि माना बेसे जायो? y आ बेसे जायो? 8 जाहैयो आरो ना। नै नुदों ना? बेफोरबायदि माने जोंहा गोबांथा मान x नि मानखौ जि गुबुन गुबुन मान लागोन बेनि थाखाय y आ गुबुन गुबुन मान ओंखारबायानो थागोन आरो। दा जोङो जेनेबा x खौ लाथिख' लाबा y आ 5 ओंखारो, x खौ 1 लाबा y आ 8 ओंखारो, x खौ 2 लाबाथाय y आ मा मोनसे ओंखारलायगोन? x खौ 3 लायोबा गुबुन मोनसे ओंखारलायगोन y आ नि माना। थिग बिदिनो x खौ -1 लायोबाथाय गुबुन मोनसे मान ओंखारलायगोन y आ। थिग बिदिनो माने जोबनो गैयै माने मावफुंथाय दिहुनलांनो जों हायो आरो। बेनिखायनो फिननाया जायो नैबे 3 नाम्बार अपसना बेनि फिननाय जायो। दा होमबाथाय जों बेखौ बुजायना लिरनांबाय। मानो होनबाथाय मानो होनना बुंदों नालाय। जों मा लिरनांगोन? जोङो बुजायना लिरनायाव ओरैबायदि लिरनांगोन जे नैबे मानोना x नि गुबुन गुबुन माननि थाखाय y हा गुबुन गुबुन मानफोर दङ। बिदि होननानै जों बेखौ बुजायनानै नैयाव लाइन मोनसे लिरना होनांगोन आरो। दा आं बेखौ नैयाव लिरनानै होनोसै। दा आं बेयाव जाहोनखौ लिरना होबाय। मानोना x नि मोनफ्रोम गुबुन गुबुन माननि थाखाय y हा गुबुन गुबुन मानफोर दङ। आं बेखौ बिदिन्थि होनानै दासो खोन्थिखाबायना। जेनेबा x खौ 0 लाबाथाय y आ माबा मोनसे मान ओंखारो? 5 ओंखारोमोन। x खौ 1 लायोब्लाथाय y नि माना बेसे? 8 ओंखारो। थिग बिदिनो x खौ जुदि जों 2 लायोब्लाथाय मा ओंखारगोन? y नि माना 11 ओंखारगोन। बेफोरबायदि ओंखारलांबाय थागोन आरो। x खौ गुबुन गुबुन मान फज'लांबाय थानो हायो, ओमफ्राय y आ गुबुन गुबुन मान ओंखारलांबाय थायो। आरो बे खोथाखौनो जोङो नैबे लाइनाव
बुजायनानै होदो आरो जे मानोना x नि मोनफ्रोम गुबुन गुबुन माननि थाखाय y हा गुबुन गुबुन मानफोर दङ अब्लाथाय बेखिनियानो जाबाय बेनि फिननाय अब्ला जोंना 1 नाम्बारा मावफुं जाबाय एबार जों गुबुन 2 नाम्बारखौ नायलायनि आरो माबायदि सोंथि दं बेयाव जों बेखौ नायनि एबार जों लालायबाय 2 नाम्बारनि सोंथिखौ बे सोंथियाव होनाय गाहायाव होनाय समानथायफोरनि मोनफ्रोमबोनि थाखाय मोनब्रै मावफुंथाय लिर 1 नाम्बार बेयाव होदो 2x + y = 7 थामहिनबा 2x + y = 7 नैबे जे जोंनो मोनसे समानथाय होदो बेखौ बाहायनानै जोङो मा लिरनांगौ नैबेनि थाखाय मोनब्रै मावफुंथाय दिहुननांगौ दा मावफुंथायफोरखौ बोरै दिहुनगोन जोङो दा नैयाव x नि मा मोनसे लागोन y आ गुबुन मोनसे मान ओंखारगोन x खौ मा मोनसे मान लागोन y आ गुबुन मोनसे मान ओंखारगोन x खौ आरोबाव मोनसे मान लागोन y आ गुबुन मोनसे मान ओंखारगोन बेफोरबायदिनो मोनब्रै x नि मान लागोन जोङो जोंनि गोसो बायदि हमना लागोन x नि मानफोरखौ अब्लानो y नि माना मा मोनसे ओंखारगोन आरो बेनो जाहैबाय मावफुंथाय आरो ना बेयो जों मोनब्रैयै दिहुननांगौ आरो अब्लाथाय जों दा फिननायाव ओरैबायदि लिरनि हो जोङो x नि मानखौ गावनो हमना लानांगौ आरो जों लागोन जुदि x = 0 गिबियावनो जों मा लाबाय x नि मानखौ 0 लाबाय आरो अब्लानिया जुदि x = 0 अब्ला नैबेयाव मा फैगोन इनि माना इखौ जों नायनि अब्ला जोंनो मा होदो 2x + y = 7 दंथ' बेयो मा होगोन नाय जोङो x नि मानखौ 0 हमनानै लादो इखौ गावनि गोसो बायदि लानो हागौ आं 0 लादो सोरबा 1 2 3 4 सोरबा 100 बो लागोन सोरबा 1000 बो लानो हागौ सोरबा दानख'से जायखिजाया लानो हागौ आरो आं लादो लाथिख' अब्लाथाय x खौ लाथिख' लाबाथाय दा जों मा खालामनांगोन नै जे समानथाय होदोना बे समानथायखौ आं नैयाव लिरना लादोना नैबे समानथायाव नै x खौ 0 होनांगौ आरो दा 2 आथ' 2 थाबायना x नि जायगायाव मा हो x आ 0 नालाय नैबे x नि जायगायाव 0 हो प्लास नैबे y = नैबे 7 जाबाय ना जों मा खालामदो नैबेयाव x खौ जों 0 लादो अब्लाथाय y नि माना मा ओंखारो बेखौ जों नायनि नैबे 2x + y आव = 7 आव जों x खौ 0 फज'ना होगोन आरो 2 आ 2 दं x नि जायगायाव 0 लाबाय प्लास y थाबाय इक्वल थाबाय 7 थाबाय अब्ला गिबियाव जों मा खालामनांगौ सानजाबनांबाय 2 * 0 बेसे 0 प्लास नैबे y थाबाय = नैबे 7 थाबाय ना अब्ला y नि माना बेसे जाखो y = नाय 0 + y बेसे y आनो = 7 नैबे थाबाय ना अब्लाथाय जों मा मोनबाय जेब्ला जोङो x खौ 0 लादो होमबाथाय y नि माना बेसे 7 ओंखारबाय आरो ना खेबसे खोन्थाना होबावदो नैखिनिखौ ना 2 सानजाब लाथिख' लाथिख' दाजाबा थाबाय y आ थाबाय इक्वल थाबाय नैबे 7 आ थाबाय ना 0 + y आनो इक्वल आ थाबाय 7 आ थाबाय थामहिनबा y नि माना बेसे 7 बेनिखायनो जों मा मोनबाय स' मोनसे मावफुंथाया जों बेयाव होनदोंथ' मावफुंथाय लिर होनदोंना मोनब्रै लिरनो होदो बेनिखायनो मोनसे मावफुंथाया बेसे जाखो मोनसे मावफुंथाया जाहैबाय मा मोनखो जोङो x खौ 0 लानायाव x = 0, y खौ बेसे मोनदो 7 y = 7 बे जाबाय मोनसे मावफुंथाय आरो ना मोनसे मावफुंथाया मा मोनबाय जों x खौ 0 y खौ 7 मोनबाय बे मोनसे जोंहा फिननाय मोनसे ओंखारबाय फिननाय माने मोनसे मावफुंथाय ओंखारबाय इदिनो मोनब्रै दिहुननांगौ आरो जों ना आच्छा आं नैयाव लिरना दोनदो दे मा ओंखारो आं नैयाव लिरना गालांबाय दं खोमोर जागोन नालाय नैखो आं खोमोरनांगोनथ' जायगा थोआ बेखायनो आङो मा मोनदो x = 0 लानायाव y = बेसे मोनदो 7 मोनदो बे मोनसे मावफुंथायखौ दिहुनना लाबाय जों ना नेक्स्टआव जों फैनि जोंखो मावफुंथाय मोनसे दिहुनना लाखादो आं इयाव ओरैनो a नाम्बार होना दोनदो आरो जे मोनसे मावफुंथाय मोनसे मावफुंथाय जों दिहुनबाय x = 0 y = 7 आं इखौ ओरैनो बुजायनो थाखाय लिरना दोनदो दै x = 0 y = 7 खौ मानो होनबा x खौ 0 लानायाव y खौ 7 मोनदो नै x खौ 0 लानायाव y खौ 7 मोनदो जों ना x खौ 0 लानायाव y खौ 7 मोनदो x = 0 y = 7 मोनब्रैनिनो मोनसे ओंखारबाय मोनब्रै होनदोंमोन नालाय ना मोनब्रै मावफुंथाय दिहुन होनदोंमोन ना मोनसे ओंखारबाय एबार नेक्स्ट गुबुन मोनसे दिहुनलायनि आरोबाव एबार जोङो मा लागोन एबार नोंसोर गाहायाव लिरबानो जाबाय आङो नैबेयावनो लिरफिननि आं आरो इखौ खोमोरबाय थानांगोन नालाय ना मानो होनबा आंना जायगा थोआ ना इयाव नाय x खौ 0 लाबाय एबार x खौ बेसे लागोन 1 खौनो लाबाय दे x खौ 1 लाबाय दे बेखौ गोसो बायदि खिन्थु लानो हायो आं 1 लादो सोरबाबा 2 बो लानो हागौ सोरबा -1 बो लानो हायो सोरबा 100 लानो हायो 200 बो लानो हायो 1000 बो लानो हायो गोसोसो आरो बेयो ना आंखो x खौ 1 लादो होमबाथाय y नि माना मा फैगोन इयाव जों नायनि जों इयाव 2 थाबाय x आ बेसे 1 x नि जायगायाव 1 होबाय प्लास थाबाय y थाबाय = 7
खेबसे खोन्थाना होदों आं ना x खौ 1 लादों नालाय नै 2 आ 2 थाबाय x नि जायगायाव 1 प्लास थाबाय y नि थाबाय इकुवेल थाबाय 7 थाबाय जोङो x खौ 1 नालाय नैबे x नि जायगायाव 1 फज'दो आरो ना x खौ 1 लानायखाय अब्लानिया जों मा जाबाय 2 सानजाबसे 2 दाजाब नैबे y थाबाय ओमफ्राय 7 थाबाय आरो नाय खेबसे खोन्थाना बावदो 2 सानजाबसे 2 दाजाब थाबाय y थाबाय इकुवेल थाबाय 7 आ थाबाय दा जों y नि मान दिहुननांगोन नालाय y खौ लाखिना होबाय जों y खौ लाखिना दोनबा मा जागोन ओइ जे +2 मोननायो नै इयो मामोन +2 मोन आरो 2 नि सिगाङाव जेबो गैया माने +2 आ आगसिखै दंमोन ना आगसिनिफ्राय आगदा थांनाय लोगो लोगो मा जागोन इयो माइनास जाहैगोन आगदाखै 7 दंखायोआनो नंगौना आगदाखै 7 दंखायोनो नैबे +2 आ आगसिनिफ्राय आगदा थांबाथाय मा जाबायो -2 जाहैबाय आरो खेबसे खोन्थाना होबावदो नैबे प्लास y खौ लाखिना दोनदो जोङो इकुवेला इदिनो दं आगदानि 7 आ इदिनो दं मात्र नैबे +2 आ आगसिखै दंमोन ना आगसिनिफ्राय आगदा थांनाय लोगो लोगो मा जाबायो -2 जाहैबाय आरो अब्लाथाय मा मोनखो y = 7 निफ्राय 2 थांबा बेसे जायो 7 नि 2 थाङोब्लाथाय 5 नंगौना 5 जायो आरो अब्लानिया जोंहा मा मोनबाय x खौ 1 लानायाव y खौ जों मा मोनबाय 5 मोनबाय बेनिखायनो मोनसे मावफुंथाया मा जाबाय बेनिखायनो मोनसे मावफुंथाया मा जाबाय x = 1 x खौ 1 लानायाव y खौ बेसे मोनदो 5 मोनदो y = 5 मोनदो आरो ना अब्लानिया इ आरो गुबुन मोनसे मावफुंथाय मोनलायबाय जों x खौ 1 लानायाव y खौ 5 मोनदो ना x खौ 1 लानायाव y खौ 5 मोनदो अब्लाथाय मोननै जाबायना मोनब्रैनिनो मा मोनखो x खौ 1 लानायाव y खौ बेसे मोनबाय जों 5 मोनबाय मोननै मोनबाय मोनसे मोननै थांबाय ना आरो बेसे दिहुनबावनांगौ मोननै दिहुनबावनांगौ मोनब्रैमोन नालाय ना मोननै दिहुनबाय आरो मोननै दंबावो एबार जोङो इखो जोंनि बायदि आरो गुबुन मोनसे लाबावलायनि x नि मानखो आं मा लाबाय खेबसे 0 लाबाय खेबसे 1 लाबाय एबार आं माइनास मोनसे लानि हा -1 लानि नाय नोंसोर माइनासखौ लायाबाबो खोथा गैया प्लासखौनो लाजोबनो हागोन आं -1 बो लागोन आरो इयाव दै -1 आं लानि मा फैयो नायनि -1 लायोबा x खौ मा लाबाय जों -1 जुदि x = -1 अब्ला नैबेयाव माना मा फैगोन इखौ नायनि जों 2 आ 2 थाबाय x नि जायगायाव मा होनदो x नि जायगायाव मा लादो आङो x नि जायगायाव -1 लादो एबार x नि जायगायाव -1 नालाय ब्रेकेट होनांगोन जेब्ला मानफोरा माइनास जायो सानजाबनायाव ना दा 2 जो x जो सानजाबना दंना 2 आ 2 थाबाय x जो सानजाबना दंमोन x नि मानखौ जों -1 लानाय लोगो लोगो खिन्थु ब्रेकेट होनांगोन आरो बेखौ गोसोआव लाखिनांगोन नैबे प्लास थाबाय नै y थाबायना नैबे 7 थाबाय आरो ना मा जाबाय 2 आ 2 थाबाय x नि जायगायाव -1 नालाय माइनास थानायखाय जों ब्रेकेट बाहायदो प्लास आ थाबाय y थाबाय इकुवेल थाबाय 7 थाबाय अब्लाथाय जोंहा मा जागोन इखौ नायनि सानजाबनांबाय जों 2 * -1 मा जागोन नैबे 2 नि सिगाङाव जेबो गैया माने प्लास दङना प्लास * माइनास मा जायो माइनास जायो आरो 2 सानजाबसे 2 नैबे दाजाब थाबाय नैबे y थाबाय ओजोंहा नैबे 7 आ थाबाय आरो जों मा खालामदो आं खोन्थाना होदो सानजाबदो 2 नि सिगाङाव जेबो गैया माने प्लास * माइनास 2 * 1 2 नैबे प्लास नैबे y थाबाय इकुवेल थाबाय नैबे 7 थाबाय आरो ना अब्लानिया मा जाहैबाय नै y खौ लाखिबाय जों y खौ लाखिबा मा जागोन नै जे -2 ना -2 आ आगसिनिफ्राय आगदा थांबाय एबार मा जागोन ओजोंथ' नैबे 7 आथ' थाखाबाय नंगौना नैबे -2 आ आगसिखै माइनासमोन आगदाखै थांबाथाय प्लास जागोन इयो +2 जाहैगोन आरो इयो ना अब्लाथाय मा जाहैसिगोन नै y खौ लाखिनाय जोङो ना y खौ लाखिबाय इकुवेला थाबाय ओजान 7 आ थाबाय -2 आगसिखै दंमोन आगदाखै थांनायखाय +2 जाहैबाय इयो अब्ला y नि माना बेसे जाबाय 7 + 2 बेसे जाखो 9 ना बेनिखायनो मा जाहैबाय मोनसे मावफुंथाय मोनबावलायबाय जों मा मोनखो x खौ -1 लानायाव y खौ 9 मोनदो आरो बेनिखायनो मोनसे मावफुंथाया मा जाहैखो x = -1 अब्लाथाय y = बेसे 9 x खौ जोङो जेब्ला -1 लायो y आ 9 मोनदो ना x खौ -1 लानायाव y खौ 9 मोनदो अब्ला इ मोनसे मावफुंथाय फैलायबाय x खौ जोङो -1 लानायाव y खौ बेसे मोनदो जों 9 मोनदो ना अब्लाथाय जोङो मोनथाम मोनबायना मोनसे मोननै मोनथाम मोनबाय मावफुंथाय आरो मोनसेल'सै आरो मोनसे लाबावनि जों x नि मानखौ बेफोरबायदिनो जों एबार आरोबाव x नि मानखौ गुबुन मोनसे लाबावलायनोसै ना औ आं इखौ खोमोरफ्लांबायना दे लिरफिननांसिगोन आरो नायाव x नि मानखौ आं -1 लादोंमोन एबार मा लानि +2 खौनो लाबाय आं ना x नि मानखौ 2 खौनो लाबाय दे मा जायो 2 लायोब्ला जों बेखौ नायनि अबाव फज'नांगोन जों x = 2 खौ नैबेयाव 2x + y = 7 आव ना
2x plus y equals to 7 सोंथिया अब्ला याव जों मा लानांगोन नैबे x नि मानखौ 2 ना 2 आ 2 थाबाय नैबे सानजाब x नि जायगायाव 2 प्लस नैबे y थाबाय equals to नैबे 7 थाबाय ना खेबसे खोन्थाना होबावदों आङो नै जोङो x खौ 2 लाबाथाय नैबे सोंथियाव x नि मानखौ 2 फजोबा y नि माना मा फैयो बेखौ नायनो नागिरदों जों 2x plus y equals to 7 खौ जों लाबाय आरो 2x plus y equals to 7 x नि जायगायाव 2 होगोन जों 2 आ 2 थाबाय x नि जायगायाव नैबे 2 प्लस थाबाय y थाबाय इक्वल थाबाय 7 थाबाय एबार जोङो नायनि सानजाबनाया सिगां 2 into 2 बेसे 4 प्लस थाबाय y थाबाय ना एबार नैबे 7 आ थालायबाय खेबसे खोन्थाना होदो सानजाबनाया सिगां नालाय 2 सानजाब 2 4 दाजाब थाबाय y थाबाय इक्वल थाबाय 7 थाबाय y खौ लाखिना होलायदो ना नैबे प्लस 4 मोनना आखसिखै आगदाखै थांबा मा जागोन इयो प्लस 4 आ आगदाखै थांबा मा जागोन माइनास जागोन आगदाखैथ' 7 दंखायोमोन ना माइनास जाहैलायबाय नै माने नैबे प्लस y खौ लाखिबायना जोङो इक्वल लाखिबाय 7 लाखिबाय नै प्लस 4 मोनना आखसिखै आगदाखै थांनाय लोगो लोगो मा जाबाय इयो माइनास 4 जाहैबाय आरो इयो अब्लाथाय जोङो मा जागोन y इक्वल्स टु ना 7 निफ्राय 4 थांबा बेसे 3 अब्लाथाय जोंना y नि माना 3 जाबाय x खौ 2 लानायाव y नि मानखौ 3 मोनबाय बेनिखायनो मोनसे मावफुंथाया ना मा मोनबाय जों x इक्वल्स टु 2 लानायाव y इक्वल्स टु बेसे मोनदो जों 3 मोनदो ना जोङो मोनसे मावफुंथाय मा मोनबाय x इक्वल्स टु 2 लानायाव y इक्वल्स टु 3 मोनदो नै x इक्वल्स टु 2 y इक्वल्स टु 3 बेनिखायनो जोङो आरो मोनसे मावफुंथाय मोनलायबायना x इक्वल्स टु 2 लानायाव मा मोनदो y इक्वल्स टु 3 मोनदो आरो ना बे d नाम्बार जायखिजाया आङो ओरैनो लिरनाल' दोनदो आरोखि ना साइडआव ओरैनो लिरनाल' दोनदो आङो बे बुजायनो थाखाय जों दा मोनब्रै मावफुंथाय मोनबाय x खौ 0 लानायाव y इक्वल्स टु 7 मोनदो x खौ 1 लानायाव y खौ 5 मोनदो x खौ -1 लानायाव y खौ 9 मोनदो x खौ 2 लानायाव y खौ 3 मोनदो बेखिनिखौ जों मोनबाय आरो गतिके इ मोनब्रै मावफुंथायखौ दिहुननो दो जोङो मोनब्रै मावफुंथाय दिहुनबाय माखासे दिहुननो हायो आंथ' इयाव जेनेबा 0 1 -1 2 लादोना सोरबा इखौ 0 0 नि जायगायाव 100 बो लानो हायो 200 लानो हायो 300 400 इदि लानो हायो 1000 2000 3000 4000 इदिबो लानो हागौ x नि मानखौ ना गोसो आरो अब्लानिया आं बेखिनिखौ दिहुनना होबाय मोनब्रै अब्लानिया जों इखौ लास्टआव ओरै लिरना होनो हायो लाइन मोनसे आच्छा लाइन मोनसे आं लिरना होदो जों मोनब्रै जिहेतु नैबे मावफुंथाय मोनब्रै दिहुनदो नालाय इखौ जोङो ओरैबायदिबो लिरनो हायो आरो लास्टथाराव आं माबायदि लिरो नांगौ आं इखौ खोन्थिना होनि दा जों लास्टथाराव इदि लिरना दोननो हागौ आरो बेनिखायनो मोनब्रै मावफुंथायफोरा मा मोनबाय 0 7 मानो आं 0 7 लिरदो 0,7 0 आ x नि मान y निया बेसे 7 मानो होनबा x खौ 0 लानायाव y खौ 7 मोनदो ना नैबे इखायनो 0,7 लिरदो ओमफ्राय 1,5 मानो लिरदो मानो होनबाथाय x खौ 1 लानायाव y खौ 5 मोनदो ना नैबे x नि माना 1 बाथाय y नि माना 5 जायो इखौ बुजायदो ओमफ्राय -1,9 नै कमा दै फिसायो नै कमा -1,9 मानो x खौ -1 लानायाव y खौ 9 मोनदो बेनिखायनो x आ -1 बाथाय y आ 9 जायो ना इदि लिरो आरो जोङो ब्रेकेट होनानै ओमफ्राय उनाव x खौ 2 लानायाव y खौ 3 मोनदो ना इखायनो 2,3 मानो होनबाथाय x खौ 2 लानायाव y खौ 3 मोनदो जों ना बेखिनियानो अब्लाथाय बेखिनिया जाबाय जोंहा फिननाया आं जिखिनि बानायनानै इयाव खनथिदो इखौथ' लिरग्रोनांगोनानो इनिफ्राय लास्टआव नै मोनसे लाइनखौ लिरना होनांगोन आरो ना अब्लानिया जोंना 2 नि रमान नाम्बार 1 आ जोब्बाय नेक्स्ट जों रमान नाम्बार 2 खौ नायलायनि माबायदि दं सोंथिया जों एबार लाबाय रमान नाम्बार 2 खौ रमान नाम्बार 2 आव मा होदो पाइ x प्लस y इक्वल्स टु 9 नैखौथ' मा होनो पाइ होनना बुङो नंगौना मिथिखागौ इखौ पाइ होननानै फरायो आरो इखौ ना नैबे पाइ x प्लस y इक्वल्स टु 9 अब्लाथाय इनि थाखायबो मा खालामनांगौ जोङो मोनब्रै मावफुंथाय लिरनांगौ आरो अब्ला इदिनो एखे x खौ जों जोंनि गोसो बायदि लागोन 0 1 2 3 4 5 ओरैहाय y नि माना नैबे समानथायनि हेफाजाबै ओंखारलांबाय थागोन अब्लाथाय जों इखौ दिहुनलांनियाव ओरैहाय जुदि होबाय आं जुदि x इक्वल्स टु 0 अब्ला x खौ 0 लाब्लाथाय मा जायो नैबे पाइ x प्लस y इक्वल्स टु 9 पाइ x प्लस y इक्वल्स टु 9 पाइ x प्लस y इक्वल्स टु 9 इयाव मा ओंखारो जों नायनि ना पाइयाथ' पाइ थाबाय x खौ मा लागोन 0 गतिके डट होनानै x नि जायगायाव 0 हो नै प्लास थाबाय नैबे y थाबाय इक्वल्स टु नैबे 9 थाबाय आरो ना अब्लाथाय मा ओंखारो जों नायनि x खौ 0 लायोब्ला ना पाइया पाइ थाबाय x नि जायगायाव 0 प्लास थाबाय नैबे y थाबाय इक्वल थाबाय नैबे 9 आ थाबाय अब्ला जोंना गिबियावनो सानजाबासिगोन नालाय पाइ इनटु 0 मा जायो 0 जो जाय सानजाबबाबो मा जायो जेब्लाबो 0 आनोखा 0 जो जाय सानजाब 0 आनोखा प्लास y दं थाबाय इक्वल्स टु नैबे 9 दं
अब्लाथाय जोंना 0 मा थाबाय पाइ इनटु 0 0 प्लास थाबाय y थाबाय इक्वल थाबाय 9 थाबाय ना 0 प्लास y 0 जो जाय दाजाबबाबो गावनो गाव फैफिनो y आ 0 जो दाजाबबा y आनो फैफिनगोन मा जाबाय y नि माना 9 बेनिखायनो मोनसे मावफुंथाय मोनबाय जों बेनिखायनो मोनसे मावफुंथाया मा जाहैबाय x खौ 0 लानायाव x इक्वल्स टु 0 अब्लाथाय y इक्वल बेसे मोनदो y इक्वल्स टु 9 मोनदो बे जाबाय मोनसे मावफुंथाय ना नेक्स्ट जोङो x नि मानखौ गुबुन मोनसे लाबावलायनि एबा मोनसेथ' ओंखारबायानो जोंना आं नैयाव लिरना दोनदो दहायनि बायदि x खौ 0 मोननायाव मा मोनदो जों y इक्वल्स टु 9 मोनदो आरो ना बे मोनसे मोनदो बेयावनो दोनबाय आं बे मोनसे मोनबाय x इक्वल्स टु 0 जानायाव y इक्वल्स टु 9 x खौ 0 लानायाव y खौ 9 मोनदो बे मोनसे थांबाय एबार नेक्स्ट जोङो x नि मानखौ गुबुन मोनसे लालायनि आं नै गाहायाव लिरनांगौमोन गाहायावथ' जायगा जाया नालाय आं नै बेयावनो गोजौआव लिरफिनलायनोसै ना नैखौ आं खोमोरथ'नोसै आच्छा x नि मानखौ 1 लानि जों x नि मानखौ 1 लायोब्लाथाय मा फैयो जों बेखौ नायलायनि पाइआ पाइयैनो थाबाय इनटु x नि जायगायाव 1 प्लास नैबे y थाबाय इक्वल्स टु नैबे 9 मा जाबाय जोङो x खौ 1 लानायाव जोंहा नैबे पाइ x प्लास y इक्वल्स टु 9 आव x नि मानखौ 1 फजोबा मा फैयो इखौ नायनो थाखाय इखौ लिरना लाबाय ओमफ्राय पाइआ पाइयैनो थाबाय x नि जायगायाव जों 1 होबाय मानो होनबा x खौ जों 1 लादोना x नि जायगायाव 1 नै प्लास थाबाय y आ थाबाय इक्वल थाबाय 9 थाबाय अब्लाथाय नाय सानजाबनाया सिगां नालाय पाइ इनटु 1 पाइ नै प्लासआ थाबाय y आ थाबाय इक्वल्स टु 9 आ थाबाय ना खेबसे खोन्थाना होदो सानजाबनाया सिगां नालाय पाइ इनटु 1 पाइ प्लास थाबाय नैबे y थाबाय इक्वल थाबाय 9 थाबाय एबार जोङो नैयाव y खौ लाखिना हो y खौ लाखिबाथाय मा जागोन प्लास पाइनि सिगाङाव जेबो गैया माने प्लास दंमोन आरो ना इयो आगसिनिफ्राय आगदा थांबा मा जागोन माइनास जाहैगोन आगदाखैथ' 9 दंखायोना नै पाइआ जों थांबाथाय माइनास पाइ जाहैबाय थामहिनबा मा जाहैबाय जोंहा x खौ 1 लानायाव y नि माना मा जाहैबाय 9 माइनास पाइ जाहैबाय आरो बे मोनसे मावफुंथाय जोंहा x खौ 1 लाबा y नि माना 9 माइनास पाइ माबोरै जादो y खौ जोङो आगसिखिन लाखिदो इक्वलखौ इदिनो दोनदो 9 खौ इदिनो दोनदो प्लास पाइआ आगसिखै दंमोन आगदाखै थांनाय लोगो लोगो माइनास पाइ जाहैबाय आरो ना बेयो बेनिखायनो मोनसे मावफुंथाया ना मा जाहैबाय x इक्वल्स टु 1 लानायाव जोंना y इक्वल्स टु बेसे फैदो 9 माइनास पाइ फैदो आरो ना x खौ 1 लानायाव y खौ 9 माइनास पाइ मोनदो x आ 1 y आ बेसे 9 माइनास पाइ अब्ला मा मोनबाय जोंनियाव x खौ 1 लानायाव y आ बेसे जाबाय 9 माइनास पाइ जाहैबाय आरो बे मोननै फैबाय जोंहा ना मोनब्रै दिहुननो दोना मोनब्रैबाथाय मोननै थांबाय आरो मोननै दंबावो एबार जों मालानि x खौ जायखिजाया माबा मोनसे ला आरो ना जेनेबा आं दहायनि बायदि माइनास 1 खौनो लाबावलायबाय दै x नि मानखौ माइनास 1 लायोब्लाथाय मा फैयो इयाव जों बेखौ नायबावलायनि आरोबाव x खौ माइनास 1 लाबाथाय x नि जायगायाव माइनास 1 फैबा मा फैयो y नि माना बेखौ जों नायलायनि आरो नैबे सोंथियाव फज'ना होगोन जों ना नैबेखौ लाखाबाय पाइआ पाइ थाबाय x नि जायगायाव माइनास 1 नालाय माइनास बा ब्रेकेट बाहायनांगौ होनना बुंखादों आङो नै प्लास नैबे y थाबाय इक्वल्स टु 9 पाइनि थाबाय x नि जायगायाव माइनास 1 प्लास थाबाय y थाबाय इक्वल थाबाय 9 थाबाय ना सानजाब पाइ इनटु माइनास 1 माइनास पाइ नैबे प्लास थाबाय y थाबाय इक्वल्स टु नैबे 9 थाबाय आरो खेबसे खोन्थाना होबावदों आङो ना नै पाइनि सिगाङाव जेबो गैया माने प्लास दं आरो ना प्लास इनटु माइनास माइनास पाइ इनटु 1 पाइ प्लास थाबाय y थाबाय इक्वल थाबाय 9 थाबाय पाइ इनटु 1 पाइ जायो माने 1 जो जाय सानजाबबाबो गावनो गाव फैखायो जेरै 2 सानजाबसे 2 3 सानजाबसे 3 4 सानजाबसे 4 इदि नंगौना बेखायनो पाइ सानजाबसे पाइआनो आरो मात्र इयाव प्लास इनटु माइनास माइनास बे फैदो एबार y खौ लाखिना हो ना y लाखिना होबा मा जागोन ओजाथ' 9 दंखायोना आगदाखै माइनास पाइआ आगसिनिफ्राय आगदा थांबा मा जागोन प्लास पाइ जाहैगोन थामहिनबा y नि मानखौ मा मोनबाय जों 9 प्लास पाइ मोनबाय आरो जोङो माने x खौ माइनास 1 लानायाव y नि मानखौ मा मोनदों जों 9 प्लास पाइ माबोरैहाय जादों नैबे प्लास y खौ लाखिदो इक्वला इदिनो दं 9 आ 9 दं मात्र माइनास पाइआ आगसिखै दंमोन आगदाखै थांनाय लोगो लोगो प्लास पाइ जाहैबाय अब्लाथाय जोङो y नि मानखौबो मोनबावलायबायना बेखायनो बेबो मोनसे मावफुंथाय बेनिखायनो मोनसे मावफुंथाया
मा मोनखो जों x खौ -1 लादोंमोन जों ना x खौ -1 लानायाव y खौ जों मा मोनबाय 9 + पाइ मोनबाय आरो x खौ जों -1 लानायाव y खौ 9 + पाइ मोनदो नै x खौ -1 लानायाव y नि माना 9 + पाइ जाहैदो माने x खौ जोङो -1 लानायाव y नि माना बेसे जादों 9 + पाइ जाहैदो आरो ना मोनथाम मोनबाय मोनसे मोननै मोनथाम मोनबायना आरो मोनसे दंबावो आच्छा एबार जों मालानि x नि मानखौ 2 लानि दे दहायनि बायदि आं लाबाय x नि मानखौ 2 लायोब्लालाय मा फैयो नायनि जों x नि मानखौ 2 लाबाय आरो x नि मानखौ 2 लाना नैबे सोंथियाव फज'नो हागोन सोंथिखौ लिरना लाखाबाय जों बेनिफ्राय उनाव बेयाव फज'नो हागोन जों नैबे पाइयाथ' पाइ थाखाबायना x नि मानखौ बेसे लादो जों x नि मानखौ 2 लादो 2 प्लास थाबाय y आ थाबाय इक्वल्स टु नैबे 9 थाबाय आरो खोन्थाना होबावदो आङो नैबे पाइयाथ' पाइ थाबाय x नि जायगायाव बेसे 2 मानो होनबा x खौ जों 2 होननानै हमना लाबाय एबार बेखायनो x नि जायगायाव 2 प्लास थाबाय y थाबाय इक्वल थाबाय 9 थाबाय एबार पाइजों 2 सानजाबबाथाय मा जागोन 2x पाइ जागोन पाइजों 2 सानजाबबा 2x पाइ जायो नैबे प्लास थाबाय y थाबाय जोंहा 9 थालायबाय अब्ला मा फैगोन पाइ इनटु 2 2x पाइ प्लास थाबाय y थाबाय इक्वल थाबाय 9 थाबाय ना बेयाव y खौ लाखिनो हागोन y लाखिबा मा जागोन ए जे 2x पाइ दंना इयो आगसिनिफ्राय आगदा थांबा मा जागोन माइनास जाहैगोन इयो 9 - 2x पाइ जाहैबाय आरो इयो ना माने माबोरै जाखो आं खेबसे खोन्थाना होदो नैयाव प्लास y मोनजे इखौ लाखिबाय इक्वल थाबाय 9 आबो थाबाय ए जे प्लास 2 पाइ दंमोन इयो आगसिनिफ्राय आगदा थांनाय लोगो मा जाबाय इयो माइनास 2x पाइ जाहैबाय थामहिनबा y नि माना बेसे जाबाय 9 - 2x पाइ x खौ 2 लानायाव y नि माना 9 - 2 पाइ मोनसे मावफुंथाय मोनलायबाय जों बेनिखायनो मोनसे मावफुंथाया होनना लिरबाय ओमफ्राय उनाव जों लिरबाय मा मोनखो x इक्वल्स टु बेसे x इक्वल्स टु 2 अब्लानिया y इक्वल्स टु बेसे 9 - 2x पाइ x खौ जों 2 लादोंमोन x इक्वल्स टु 2 y आ ओंखारदों 9 - 2x पाइ 9 - 2x पाइ बेखिनिया जोंहा ओंखारलांबाय अब्लानिया जोंहा मोनब्रैबो ओंखारलांबाय आरो ना बे मोनब्रैबो ओंखारलांबाय नालाय लास्टाव लाइन मोनसे लिरना होबानो जोंहा फिननाया जासिगोन आरो जों माने x खौ जेब्ला 2 लादो y खौ बेसे मोनदों 9 - 2x पाइ मोनदों ना दा जों लाइन मोनसे लास्टाव लिरना होनसै आं नैबे गोजौआव लिरना होनसै लाइन मोनसे लास्टनिखौ बेनिखायनो मोनब्रै मावफुंथाया इदि होननानै जों लिरनोसै बेनिखायनो जों लास्टथाराव लिरबाय बेनिखायनो मोनब्रै मावफुंथायफोरा मा x खौ 0 लानायाव y खौ 9 मोनदो बेनिखायनो x खौ 0 लानायाव y खौ जों 9 मोनदो नालाय 0,9 लिरबाय x खौ 0 लानायाव y खौ 9 मोनदो नालाय 0, नैबे 9 कमा मोनसे होबाय नेक्स्ट मोनसे मा ओंखारदो x खौ 1 लानायाव y नि माना 9 - पाइ x खौ जों 1 लानायाव y नि माना ओंखारदो 9 - पाइ बेखायनो जों मा लिरबाय 1,9 - पाइ x खौ 1 लानायाव y नि माना 9 - पाइ ओंखारदों ना नैबे इखौ लिरबाय इ मोननै दंबावो ना नाय नेक्स्टआव मा x खौ -1 लानायाव y खौ मा ओंखारदो जोंना y आ 9 + पाइ x आ -1 लानायाव इ जाबाय 9 + पाइ ओंखारदो इ मोनसे जाबाय आरो मोनसे दंबावो x खौ -1 लानायाव y खौ 9 + पाइ इखौ जों लिरबाय जों इयाव ना एबार नै मोनसे दंबावो मामोन इयो x खौ 2 लानायाव y खौ मोनदो 9 - 2x पाइ जों जेब्ला x खौ 2 लादो y खौ मोनदो 9 - 2x पाइ मोनदो जों ना बेयो x खौ 2 लानायाव y खौ 9 - 2x पाइ मोनदो ना बेयो अब्लाथाय मोनसे मोननै मोनथाम मोनब्रै जों लिरबाय आरो बेखिनियावनो बेयो जोब्बाय आरो ना बेखिनियाव जोब्बाय थामहिनबा नैबे रमान नाम्बार 2 आ मावफुंजाबाय नेक्स्ट जोङो रमान नाम्बार 3 खौ मावफुंलायगोन रमान नाम्बार 3 आव माबायदि सोंथि दं बेखौ जों नायलायनि आरोबाव एबार जों लालायबाय नैबे रमान नाम्बार 3 खौ लाबाय इयाव दं x = 4y माने इयावबो जोङो इदिनो मोनब्रै मावफुंथाय दिहुननांगौ इयाव जोङो x आ हारसिं जाखाना दं गतिके y नि मानखौबो डाइरेक्टयै लालांबाय थानो हायो y खौ 0 1 2 3 बा 0 -1 -2 बेबा y नि मानखौ 100 200 इदिबो लानो हागो बा x खौ लाबाबो खोथा गैया आरो आं इयाव y नि मानखौ डाइरेक्टयै लानायनि खोथाया बेसो जे x आ अलरेडि हारसिं जाखाना दं नालाय बेनिखायनो y नि मानखौ जुदि जों हमना लायोबा लाथिख' 1 2 3 इदि हमना लायोबा खिन्थु x नि माना जोबोर सहसावनो ओंखारो बेनिखायनो x नि सोलाय जों y खौ डाइरेक्टयै हमना लायोब्लाथाय अब्ला जोंना सहससिन जायो आरो बेनिखायनो आङो y नि मानखौबो डाइरेक्टयै लासिगोन आरो नैबे प्रब्लेमाव ना नोंसोर नांगौ जायो मा खालामनो हायो जे x नि मानखौबो गाव निजे हमनानै लानानै मावफुंनोबो हायो आरो अब्लाबो खिन्थु फिननायफोरा एखे रोखोमनि ओंखारगोन आरो दा आं जायखिजाया y नि मानखौ हमना लायोबा सहसिन जायो नालाय नैबेयो बेनिखायनो y नि मानखौ आङो हमना लाग्रोनोसै बेयाव ना दा इयाव जोङो मा खालामसै ना जुदि
x नङा y खौ लागोन जुदि y इक्वल्स टू 0 जों y खौनो लाग्रोबाय दे जुदि y इक्वल्स टू 0 अब्ला बेनि माना डाइरेक्ट ओंखारखागोन ना अब्ला नैबे x इक्वल्स टू 4y दं नालाय ना जुदि y इक्वल्स टू 0 अब्ला x इक्वल्स टू 4y माने y नि मानखौ 0 लाबा मा ओंखारगोन x नि माना इखौ जों नायनि x आ थाबाय ना y नि मानखौ मा लादो y नि मानखौ 0 नैबे 0 अब्लाथाय जोंहा x आ बेसे जाबाय 4 सानजाब लाथिख' लाथिख' 4 सानजाब लाथिख' लाथिख' थामहिनबा जों y खौ लाथिख' लाबा x आ बेसे ओंखारो लाथिख' ओंखारो अब्लानिया जों उल्थाय जुदि x खौ लाथिख' लायो y नि मानाबो किन्तु लाथिख'आनो ओंखारगोन नोंसोर उल्थायै हमना नायनो हागौ नांगौ जायो जे x खौ लाथिख' हमनानै ला अब्लाथाय नोंना y नि मानाबो मा ओंखारखागोन लाथिख' ओंखारखागोन आरो बेनिखायनो x इक्वल्स टू y खौ 0 लाबा x खौ 0 मोनगोन बा x खौ 0 लायोबा y खौ जोङो 0 मोनगोन आरो बेफोरबायदि बेनिखायनो मोनसे मावफुंथाय मोनबाय मोनसे मावफुंथाया मा मोनखो जों x खौ लिरग्रोगोन दे लिरनाय समाव ना x खौ 0 मोनदो मानि थाखाय y खौ 0 लानायाव y इक्वल्स टू 0 थामहिनबा x खौ 0 लाबाबो y खौ 0 मोनहैखागोन जों इ मोनसे मावफुंथाय x इक्वल्स टू 0 y इक्वल्स टू 0 मानोबा y खौ 0 लानायाव x आ 0 ओंखारदो नै एबार गुबुन मोनसे हमना लानायनि जुदि y खौनो लागोन जों y इक्वल्स टू 1 एबार जों y खौ 1 लाब्लाथाय x नि माना मा फैयो इखौ जों नायलायनोसै आरोबाव अब्ला जोंहा नैबेयाव मा फैगोन x इक्वल्स टू 4y नालाय x इक्वल्स टू 4y थ' बेयाव जों फज'ना नायगोन x आ x थाबाय 4 आ 4 थाबाय नैबे y नि मानखौ बेसे लादो y खौ 1 अब्ला बेसे जाबाय x इक्वल्स टू बेसे जाबाय 4 सानजाबसे 4 थामहिनबा y खौ 1 लाब्लाथाय x नि माना बेसे ओंखारो 4 ओंखारो माने जोङो y खौ 1 लानायाव नैबे सोंथि x इक्वल्स टू 4y बेयाव फज'ना नायदो y खौ 1 फज'ना नायदो नै x इक्वल्स टू 4y आव y खौ 1 फज'दो आरो जों x आ x थाबाय इक्वल थाबाय 4 थाबाय y नि जायगायाव 1 लादो ना अब्ला x आ x थाबाय इक्वल थाबाय 4 सानजाबसे 4 थामहिनबा x आ 4 बेखायनो उल्थायै जुदि x खौ जोङो 4 लायोबा y नि माना 1 ओंखारहैगोन आरो ना बिदि उल्थायै लायोब्लाबो एखे फिननाय ओंखारहैयो बेनिखायनो जों मा लानोसै मोनसे मावफुंथाय मोनबाय x खौ 4 मोनदो y खौ 1 मोनदो y खौ 1 लानायाव x खौ 4 मोनदो बेनिखायनो x खौ 4 लाबा y खौ 1 मोनहैखागोन जों बेनिखायनो मोनसे मावफुंथाया नांगोन मोनसे मावफुंथाया बेनिखायनो मोनसे मावफुंथाया मा मोनगोन जोङो x खौ बेसे मोनदो 4 ना x खौ 4 मोनदो y खौ बेसे लादोंमोन जों y खौ 1 लादोंमोन आरो बे मोनसे मावफुंथाय मोनबाय मोननै मोनबायना नैबे x इक्वल्स टू 0 y इक्वल्स टू 0 इ मोनसे मावफुंथाय आरो नैबेबो मोनसे मावफुंथाय मोननै थांबाय आं नै साइडआव लिरना लादो x इक्वल 0 y इक्वल्स टू 0 x इक्वल्स टू बेसे x इक्वल्स टू 4 y इक्वल्स टू 1 बे मोननै मावफुंथाय मोनबाय आरो मोननै दंबावो दिहुननो आच्छा मोननैखौ जों दिहुनबावनि आरो आं गोजौआव लिरनोसै जायगा गैला y नि मानखौ मा मोनसे लागोन ओमफ्राय इयाव मा मोनसे मान मोनगोन आरो ना आच्छा नैबेखौबो गुबुन मोनसे हमना लागोन मा मोनसे मान मोनगोन जों नाय बेयाव जोङो x खौ y खौ लादोंमोन खेबसे 0 खेबसे 1 ना एबार जेनेबा y खौ -1 लाबाय आरो y खौ -1 लायोब्लालाय मा मोनो जों नायनि अब्लानिया जोङो y खौ -1 लायोब्ला x इक्वल्स टू 4y आव y खौ -1 फज'ना नायगोन x आ x थाबाय इक्वल थाबाय 4 आ 4 थाबाय y नि जायगायाव मा लागोन जों -1 लागोन जों दा होमबाथाय जोङो मा लाबाय नैबेयाव y खौ मा होदो -1 लादो आरो जों ना बेखायनो नैबे y नि जायगायाव -1 होबाय जों माने y खौ जों -1 लादो नालाय सोंथिया x इक्वल्स टू 4y दंमोनथ' x इक्वल्स टू 4y नै y नि जायगायाव -1 होगोन x आ x थाबाय इक्वल थाबाय 4 आ 4 थाबाय y नि जायगायाव -1 अब्ला 4 नि सिगाङाव जेबो गैया माने प्लास दं प्लास इनटू माइनास माइनास आरो 4 सानजाबसे 4 थामहिनबा बेसे जाबाय x आ -4 जाहैबाय आरो ना थामहिनबा y खौ -1 लाबा x खौ बेसे मोनो -4 बेखायनो जों मा लिरगोन x खौ जों -4 मोनदों ना बेयाव -4 लिरगोन ओमफ्राय उनाव नैबे y खौ बेसे लादोंमोन जों -1 लादोंमोन आरो इ मोनसे मावफुंथाय जोंहा बेनिखायनो मोनसे मावफुंथाया मा जाबाय x इक्वल्स टू -4 y इक्वल्स टू -1 x खौ जों -4 लाबा y खौ -1 मोनहैगोन बा y खौ -1 लायोबा x खौ -4 मोनगोन आरो जों
बेखौनो जों लिरबाय x आ -4 y आ -1 इ मोनसे मावफुंथाय मोनबाय मामोन x आ जाबाय -4 y आ बेसे -1 ना इ मोनसे मोनबावलायबाय नैयाव मोनथाम जाबायना जोंहा आरो मोनसे दंबावो दा इखौ जों मा मोनसे हमना लानि y खौ जेनेबा आं 2 खौनो लाबाय आरो एबार जुदि y = 2 y खौ 2 लाबा मा जागोन नैबे y नि जायगायाव 2 फैगोन x आ x थाबाय इक्वल थाबाय 4 आ 4 थाबाय y नि जायगायाव 2 होबाय अब्ला बेसे जागोन 4 सानजाबनै बेसे 8 जाबायना अब्लाथाय x खौ बेसे मोनबाय जों 8 मोनबाय आरो y खौ बेसे मोनखो 2 माने y खौ जोङो 2 लानायाव x खौ बेसे मोनदो 8 मोनदो आरो थामहिनबा जोङो जुदि उल्थायै x खौ 8 लायो y खौ जोङो 2 मोनहैगोन आरो नैबेयाव फज'ना होयोब्ला ना बेनिखायनो बेबो मोनसे मावफुंथाय जाबाय y = 2 नैबे x खौ बेसे मोनदो 8 मोनदो x = 8 मोनब्रै जाबायना नै अब्लाथाय जों मा मोनखो इ मोनब्रैखौ जों मोनबाय मोनब्रैल'सो दिहुननो दोन नालाय x = 8 y = बेसे 2 बेखिनिया अब्लाथाय जों दा लास्टाराव मोनसे लाइन लिरनो हासिगोन बेनिखायनो मोनब्रै मावफुंथायफोरा इदि होननानै जों लास्टाव लाइन मोनसे लिरना होगोन आरो मा मोनखो आं साइडआवथ' लिरना दोनखादों नालाय बेखौनो नैबेयाव लिरना होगोन आङो ना बेनिखायनो मोनब्रै मावफुंथायफोरा मा मोनखो जोङो x = 0 y = 0 माने x आ 0 नालाय 0 हो कमा y आ 0 नालाय 0 हो ना बिदि x नि मानखौ सिगाङाव लिरो y नि मानखौ उनाव लिरो x आ 0 बा y आ 0 इ मोनसेखौ लिरबाय नेक्स्ट दियाव फैनि x आ बेसे 4 बेनिखायनो 4 कमा y आ 1 नालाय कमा होनानै उनाव 1 हो बेखौ लिरबाय जों x आ 4 y आ 1 x आ 4 y आ 1 एबार गुबुन मोनसे नै फैबाय x आ -4 y आ बेसे -1 y आ -1 बे जाबाय x आ -4 y आ -1 x आ -4 y आ -1 ना एबार x आ 8 y आ बेसे 2 y आ 2 इखौबो लिरबाय इ मोनब्रैखौबो लिरजोबबाय आरो जों ना मोनब्रै मावफुंथायफोरा 0 0 नैबे 0 0 4 1 4 1 -4 -1 आरो 8 2 ना बेखिनियानो अब्ला जों बेखिनिखौ लिरबाय आरो बेखिनिया जोंहा नैबे रमान नाम्बार 3 आबो मावफुंजाबाय ना आरो रमान नाम्बार 3 मावफुंजानायजों लोगोसे जोंहा 2 नाम्बारनि जेमानखिनि सोंथि दंमोन गासैबो मावफुंजाबाय आरो रमान नैबे 2 नाम्बारनि गासैबो सोंथिया मावफुंजानायजों लोगोसे आं गासैखौबो साबायखर बावना दिनैनि थाखोखौ बेखिनियावनो फोजोबथ'बाय गोजोन्थों।